खुलुमबाय स्टुडियो दं आं राजीव बसुमतारी। बे समाव मेट्रिक आनजाद लिरगिरि बिथांमोननि थाखाय मोनसे गिदिर खौरां। बे समाव मेट्रिक आनजादा माखासेल' सान दंसै आरो बेनि सिगांनो मोनसे मेट्रिक आनजादखौ लानानै मोनसे गिदिर खौरां। बे बारनिफ्राय मेट्रिक आनजादा जोबथा आरो मेट्रिक आनजाद थानाय नंला आरो जाय बिजाथिफोरा बे बारनि मेट्रिक आनजादाव फेल जागोन एबा उथ्रिनो हाया बिथांमोननि थाखाय मोनसे गोनांथिथार खौरां। माखासे सोलाय सोल' खालामदों मेट्रिक आनजादनि नेम खान्थिफोरखौ आरो मा मेट्रिक आनजादनि गोदान नेमखान्थिफोरा बेफोर सोलाय सोल' नेम खान्थिफोरखौ नोंथांमोननो फारि फारि फोरमायलांगोन। जोबथा खेबनि थाखाय बे बाराव थाखो जिनि मेट्रिक आनजाद जागोन आरो माबोरै खुंफुंगोन गोजौ फरायसालिनि मेट्रिक आनजादखौ। फैबाय थानाय मेट्रिक आनजादखौ लानानै माखासे गोदान नेमखान्थि खालामदों सेबाया। गोनांथिथार नेमखान्थि सोलाय सोल' जागोन मेट्रिक आनजादा आरो बे गिबि खेबनि थाखाय जागोन मेट्रिक आनजादाव OMR शीट। मोनसे आयदायाव गांनै सोंथि बिलाइ थागोन आरो सोंथि बिलाइखौ मोननै थाखोआव रानगोन। मोनसे आयदानि गांनै सोंथि बिलाइनि गांसे सोंथि बिलाइयाव 45 नंनि एबा 45 मार्क थागोन आरो मोनसे आयदायाव 10 मार्कनि बाहायनाय एबा प्रेक्टिकेल थागोन आरो गासै मोनब्रै आयदायाव एबा मोनब्रै साबजेक्टआव OMR शीट थागोन। मोनब्रै आयदाया जाबाय एबा मा साबजेक्ट एबा आयदायाव OMR शीटजों लिरनो गोनां जागोन एबा आनजादखौ होनो गोनां जागोन आरो बेफोरनो जाहैबाय सानखान्थि, इंराजि, गोरलै बिगियान आरो समाज बिगियानाव बाहायनांगोन नोंथांमोना एबा मेट्रिक फेल जानाय बिजाथिफोरा एबा मेट्रिक आनजाद लिरखांनायनि उनाव रिजाल्टनि उनाव जुदि फेल जायो अब्लानिया नोंथांमोना बे मोनब्रै साबजेक्टआव एबा आयदायाव OMR शीटजों आनजाद होफिननांगोन। से नङाव मोन 45 सोंथि OMR शीट थागोन, जेराव जाय मेट्रिक आनजादा गाज्रि जानानै एबा उथ्रिसारनो हायासै नैथि आनजादनि थाखाय लिरगोन अब्लानिया से नङाव मोन 45 सोंथि थागोन आरो बे OMR शीटआव बे मोन 45 सोंथिखौ एबा सोंथिनि फिननायखौ फिलआप खालामनांगोन। OMR शीटआव आनजाद होगिरिफ्रा बाहायनांगोन गोसोम निला गाबनि खालि, गोसोम एबा निला गाबनि खालि बाहायनांगोन आरो बे नेमखान्थिफोरखौ मेट्रिक फेल जानाय एबा मेट्रिक उथ्रिनो हायैनि थाखाय फिन आनजाद जिरायफिननायाव मानिनाय सोलिनांगोन। बे बाराव जोबथा मेट्रिक आनजाद जिरायगोन। बे समाव फिन फोरमायबावदि नोंथांमोननि बे गोदान नेमखान्थि थामहिनबा सेबाया लाबोनाय बे नेमखान्थि मेट्रिक आनजादनि थाखाय फैबाय थानाय मेट्रिक आनजादनि थाखाय आरो बे मेट्रिक आनजादा गेजेराव आरो माखासेल' सान दंसै आरो बेखौ लानानै माखासे गोदान नेमखान्थि लाबोदों आरो बे गोदान नेमखान्थिफोरखौ नोंथांमोननो बे ग्राफिकनि मददजों नोंथांमोननो आरोबाव फिन फोरमायनो नाजानि। गिबि खेबनि थाखाय जागोन मेट्रिक आनजादाव OMR शीट। मोनसे आयदायाव गांनै सोंथि बिलाइ थागोन आरो सोंथि बिलाइखौ मोननै थाखोआव रानगोन। मोनसे आयदानि गांनै सोंथि बिलाइनि गांसे सोंथि बिलाइयाव 45 नंनि मार्क थागोन एबा 45 मार्क थागोन आरो मोनसे आयदायाव 10 मार्कनि बाहायनाय एबा प्रेक्टिकेल थागोन आरो गासै मोनब्रै आयदायाव बे मोनब्रै आयदायाव एबा साबजेक्टआव OMR शीट थागोन। मोनब्रै आयदाया जाबाय सानखान्थि, इंराजि, गोरलै बिगियान आरो समाज बिगियानाव बाहायनांगोन OMR शीट। से नङाव मोन 45 सोंथि OMR शीट थागोन। OMR शीटआव आनजाद होगिरिफोरा बाहायनांगोन गोसोम निला गाबनि खालि एबा गोसोम एबा निला गाबनि खालिजों बाहायनांगोन एबा आनजाद होनांगोन आरो बे नेमखान्थिफोरखौ मेट्रिक फेल जानाय एबा मेट्रिक उथ्रिनो हायैनि थाखाय फिन आनजाद जिरायफिननायाव मानिनानै सोलिनांगोन। बे समाव फिन फोरमायबावदि मेट्रिक आनजाद होगिरि बिथांमोननि थाखाय सेबाया मोनसे गोदान नेमखान्थि लाबोदों आरो बे नेमखान्थियानो जाबाय जाय बिजाथिफोरा फैबाय थानाय मेट्रिक आनजादाव फेल जागोन एबा उथ्रिनो हाया बिथांमोननि थाखाय मोनसे गोदान नेमखान्थि लाबोदों सेबाया आरो बेनो जाहैबाय मेट्रिक होगिरि बिथांमोना नैथि खेबनि थाखाय मेट्रिक होगिरि बिथांमोना एबा जाय बिथांमोना फेल जानानै नैथि खेबनि थाखाय आनजाद होगोन बिथांमोना OMR शीटजों आनजाद होनो मोनगोन एबा आनजाद होनांगोन आरो गोसोम एबा निला गाबनि खालिजों आनजाद लिरनांगोन।